आगाम हलारि बिथांखौ बिजेपिआव मोनसे हाबनायनि सम्भावना दं बियो बेसेबां सैथो? बेखौ मैयासो निउसआव नुदों आङो। सिङाव मा जादों बेखौ बारा बुंस'नो हालिया, मानोना बिथाङा जेरोखोम खामानि मावबाय थादों जोंनि थाखायथ' बिजेपिनि थाखाय मोजाङानो। जोंनि बिजेपिनि थांखिया जाहैबाय गासिबो जाथिनि गासिबो संगठनखौ खामानि मावनाय। स्पेसियेलि जोंनि आसामनि मानगोनां गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि जे सिन्था खुनु जाथिखौ नागारना खामानि मावनो नागिराखै बे। गासिबो जाथिनि संगठनफोर एमएलए एमपिफोर जाय दं बिसोरखौ लानानै खामानि मावनो नागिरदों। जाहाथे जोंनि गेजेराव असान्थिया जोबो, सान्थिया फैयो आरो जोंनि गेजेराव जौगाखांनाया मोजाङै जानो हायो बेखौ लुबैदों। मानोना मोनसे जाथिनिफ्राय अपजिसनाव थाबाय थायोब्ला रायजोनि दैथायहरजानाय एमएलए एमपिफ्रा एमसिएलएफ्रा जुदि बेवहाय अपजिसनाव थाबाय थायोब्ला सरकारनि डेभेलपमेन्ट खामानिखौ मावनो हाया। होमबा डेभेलपमेन्ट मावनो हाया बै ओनसोलफ्राव डेभेलपमेन्टआ थालाङो। ओंखायनो जोंनि सरकारनि उद्देश्यआ जाहाथे खुनु जायगायावनो डेभेलपमेन्टनि खामानिया जाबानो थाया, जायो बेखौ नायनानै बयखौबो लानानै खामानि मावदों आरो मैयानि जे रिपर्ट जानो हागौ बिथाङा बेक्तिगत ना मा आरएसएसनि दैदेनगिरिफोर लोगो हमहैदों बेखौथ' गाज्रि नङा, लोगो हमहैदों बेखौ मानसि हिसाबै लोगो हमहैनो हायो बा पार्टिनि थांखि हिसाबै लोगो हमहैनो हायो बा जइन खालामनो थाखायबो हयथ' लोगो हमहैनो हागौ, बे बिथांनि गोसो जाहैबाय। खिन्थु जों वेलकाम खालामो, जों बेखौ बरायो। बिथाङा फैनानै ज' जाफैब्ला जों जयैनो बिटिसिआव बा आसामाव ओजोंहाय जोंहा इउपिपिएल दं, बिजेपि दं आरो बिपिएफआ फैदेरनानै जुदि ज' जायोब्ला जोबोद मोजां जागोन। जोंनि गेजेराव खौसेथिया नुजागोन बेखौ आसा खालामदों। मानि थाखाय लोगो हमदों बिनि माबाफोर सिगनालफोर मोनदों नामा नोंथांमोना? बेखौ जेबो मिथिनाय जायाखै। मानोना सम सम राजनितिबिदफ्रा देशनि गिदिर गिदिर मानसिखौ लोगो हमनाय जायो, ओंखायनो बिथाङा मानो हमहैदों बेखौ मिथियाखै। खिन्थु प्रेसआव होनाय मथे जइन जागोन नामा मागोन नामा बे बिथांनि खोथा आरो। जुदि गमामायैनो बिथां हाग्रामा महिलारिआ बिजेपिआव जइन जायोबा बिटिसिनि सिटआ सोर जाथावथाव? बिटिसिनि सिटआथ' दा हाग्रामा महिलाया दिनै फैयोब्लाबो जानो हाया, मानोना सिस्टेम दं। जोंनि आसाम गभर्नमेन्ट भारत सरकाराबो जेनेबा प्रमद बर'खौ नागारनानै बिटिसिआव हाग्रामाखौ दानो शिफ्ट खालामा। मानोना दाख्लैसो बोसोरनैनि आगोल बा बोसोरनैयानो जायाखै जोंनि गेजेराव प्रमद बर' आरो बिथांनि गासै इन्डिपेन्डेन्ट दैदेनगिरिफ्रा जे रोखोम भायलेन्सखौ नागारनानै हाथियारखौ उथायनानै जे सान्थि लाबोबाय, बे सान्थि लाबोनाय मानसिखौ नागारनानै दिनैहाय आगोलाव जेनेबा हाग्रामा महिला 15 बोसोर 17 बोसोर बिटि सालायबोनाय बेखौ हथात लाबोनानै शिफ्ट बानायफैनायखौ जोबोद गाज्रि आरो। जोंनिखौ असान्थि जाफिनगोन। दिनै जुदि हाग्रामा महिलाखौ जुदि शिफ्ट खालामफैब्ला बै एनडिएफबि बै इउपिपिएल बा गुबुन गुबुन मानसिफ्रा रागा जोंफिनगोन, रिभल्ट खालामगोन आरो जोंनि असान्थिया फैफिनगोन। होनबा ओंखायनो आंनि नुनायाव बिथांखौबो लागोन, बिथांखौ लानानै खामानि मावगोन। बे उननि बाथ्रा, उननि इलेक्सनाव मा जायो बे उननि खोथा। उननि इलेक्सनाव जुदि इउपिपिएलआ देरहायोब्ला हयथ' बिजों जागोन बा बिपिएफआ देरहायोब्ला बिजोंबो जागोन आरो मोनथामखौ लानानै हयथ' मोनसे क'आलिसन गभर्नमेन्ट बिटिसिआव जानो हागौ। बै समाव सिटआ सोर जायो सिट जाया बैनि खोथा। खिन्थु दिनै एबार जुदि हाग्रामा महिलारिया जुदि बिजेपिआव हाबब्लाबो बिथांखौ हयथ' निस्सय आंनि साननायाव बे शिफ्ट जानो हयथ' बेखौ होथ'नाय नङा, आं बेखौ सानदों आरो। चिरां दुवाराव फैबाय थानाय समाव बिजाथि फोजोबनायनि नोंथांमोना सिन्था खालामदों नामा? फैबाय थानाय आपकामिंनि थाखाय एमपि एमसिनि थाखाय एमसिएलआवथ' जाहाथ थाखागोन, बिजेपिआव थाखागोन। खिन्थु बे खेब नोंथांमोना बाहागो लागोन जुदि जोंहा मोनसे दं गोजौआव जों एलायन्सआव गेलेगोन। बिजेपिजों इउपिपिएलजों दिनै दं आरो बिपिएफआ फैयोब्ला जयैनो एलायन्सआव गेलेगोन। दा बै समाव परिबेसा मा जायो बे उननि खोथा जाहैगोन। मोजाङै दानि बायदि थाबाय थायोब्ला निस्सय एलायन्सआनो जागोन। बहाय जेराव जोंनि जेनेबा जेराव इउपिपिएलनि केन्डिडेट दं बेवहाय इउपिपिएल थागोन, जेराव बिजेपि केन्डिडेट बिजेपि थागोन, जेराव रावनिबो गैया बेवहाय बुरजा फरायनायनि गेजेरजों जागोन। आरो जुदि मोनसे जायगायाव जेनेबा चिरां बादियाव गुबुन जायगायाव जुदि माने बेवहाय गेलेनांगौल' हयथ' फ्रेन्डलिबो जानो हागौ। जुदि गोरोबलायनो हायाब्ला सोरबा केन्डिडेट लुबैलायोबा जोंहा चिरां बादियाव रन्जित बसुमतारीखौ नागारनो हाया। जोंनिफ्राय जुदि लुबैब्ला फ्रेन्डलिबो जानो हागौ आरो। दा बे असम्भब नङा, बे उननि खोथासो, दिनै बेखौ प्रेडिक्ट खालामनो हाया आरो।